दिनैनि दिनाव जोङो सोरबा राजनिति दैदेनगिरिखौ जोङो मानि थाखाय बुंबाय थादों होननानै माखासे मानसिफोरा कुइसन खालामदों। नोंथांमोना नाय, बियो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि, बेयाव मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोंहा रिप्रेजेन्टेटिभ थायो। जोंनि रिप्रेजेन्टेटिभा जाबाय मोनसे बिटिसि गभर्नमेन्ट जोंहा जिहेतु दङ, आरो बेजोंनो लोगोसे जोंहा माखासे जोंहा एमएलए दङ, माखासे जोंहा एमसिएलए दङ, माखासे जोंहा मन्त्रि दङ, माखासे जोंहा एमपि दङ। बिथांमोना जोंनि जानानै जोंनि सुबुंफोरनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बिथांमोना बाथ्राखौ बुंनो थाखाय नोंथांमोनखौ जों भट होनानै देरहाहोदों। सिदा खोथा बियो। आं नोंथांमोनखौ आं बुंहरबाय, जोङो नोंथांमोनखौ देरहाहोदों। आंबो भट होगिरि हिसाबै आंहा बुंनो हानायनि आंहा मोन्थाय दङ। मानो होननानै बुङोबा बेयो डेम'क्रेटिक कान्ट्रि, जोंहा फ्रिडम अफ स्पिच बयहाबो मोन्थाय दङ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आं बुंदों, जोङो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बखबाग जानाय हिसाबै जोङो रिप्रेजेन्टेटिभनो जोङो भट होनानै नोंथांमोनखौ जों दैथायहरदों, जाहाथे नोंथांमोना जोंनि दुखु खैफोद, जोंनि गांनाय उखैनाय आरो जोंनि मान मर्यादाखौ नोंथांमोना जाहाथे बेयावहाय थांनानै जाहाथे उत्थापन खालामो, जाहाथे बेयावहाय जोंनि बाथ्राखौ जाहाथे लाखियो। बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो भट होनानै देरहाहोनानै नोंथांमोनखौ जों हरदों। नोंथांमोना दिनैसिमबो ओंखारनानै मानो फंसेबो बाथ्रा बुङा? ग्रुप अफ मिनिस्ट्रिनि रिपर्टफोरखौ नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोना जोंनि रायजोफोरनि गेजेराव मानि थाखाय फोरमायना होआ? 6.5आव 6.6आव माबायदि मेनसन खालामनानै दङ, आरो बेजोंनो लोगोसे 2016नि जि एनअसिआ मा मोनसे एनअसि माबायदि हरनाय, बेफोरबायदि रिपर्टफोरखौ नोंथांमोना जोंनि गेजेराव मानो थाखाय बोर लानानै होआ? नोंथांमोना जोंनि गेजेराव मानो थाखाय रायजोफोरखौ मोनथिनो होआ? नोंथांमोनाथ' मोनथिहोनांगोन ना। नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों मानो फोरमायहरा अपेनलि? नोंथांमोनाथ' फोरमायहरनांगोन। आं बिनिखायनो आं बुंबाय थादों नोंथांमोनखौ, राजनितिकआव माखासे बेन्दोङाव थानानै बाथ्रा बुंनायनि थाखाय, बाथ्रा बुंनांगौ जानायनि थाखाय नोंथांमोना माखासे बाथ्राखौ नोंथांमोना बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला राजनितिकआव मोनसे धोरोम, मोनसे जातिखौ लानानैल' बे राजनिति गेलेनाया जाया। मानो होननानै बुङोब्ला बयबो जनजातिनि भटखौ नांगौ, निस्सय नांगौ। बिनि थाखायनो दिनै बिटिसिआवबो नै जोंनि बर'फोरा सासन खालामगासिनो दङ, नङा होमबा? बेखौ जोङो मोनथिदों। नाथाय 6टा जनजातिनो एसटि होनायनि उनाव दि जोंनि राजनितिक मान मर्यादाया जुदि बिथांमोनाबो जुदि बखबाग खालामनानै जुदि बिथांमोनाबो जुदि लायोब्ला, जोंहा उन भबिष्यताव 20 बोसोरनि उनाव, 30 बोसोरनि उनाव, 40 बोसोर, 50 बोसोरनि उनाव जोंनि मान मर्यादाया सोर थाहैगोन? बे बिटिसि सेक्रेटारियेटखौ, बिटिसि बायदिखौ सोर सालायगोन? थैजों मोननाय, जोंनि बर' हारिनि सोमावसारनायजों मोननाय बे बिटिसिखौ सोर सालायगोन? गुबुन जातिफोरा सालायोब्ला जोङो मा जानांगोन? गोदो माबायदिमोन बेबायदिनो जोङो जानांगौ नामा? सासे सानै मानसिनि थाखाय जुदि बेबायदि जुदि अलखदसिम जुदि थांनो गोनां जुदि जायोब्ला, बेखौ जोङो लाइमोनफोरा माब्लाबो एगारनाय नङा, रायजो राजाफोरा माब्लाबो एगारनाय नङा। आरो आं बुंदों, थोंजोङैनो आं बुंदों, जोंहा मोनसे बाथ्रा दङ, बर' हारिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ जों मुंख'बाय थायो, जि जोलैनि हांगार। खोनाबाय? जोलैनि हांगार रावखौ जोङो मुंख'बाय थायो। सासे मानसिखौ जों ओरैनो जोङो जोलैनि हांगार जोङो बुंनो हाया। नाथाय हारिखौ जुदि फानोब्ला, माबा मोनसे जुदि राजनितिक लाबालाबनि थाखाय, माबा मोनसे जुदि गावनि सार्थनि थाखाय जुदि हारिखौ जुदि फानोब्ला, बेयाव बर'नि जारिमिनाव जोलैनि हांगार होननानैबो जारिमिनाव लिरनो गोनां बायध'था जागोन होननानै जोङो फोरमायहरदों नोंथांमोनखौ। जायफोर नोंथांमोना एसटि होनायाव नोंथांमोना आखाइ दङ, नोंथांमोना सापर्ट खालामगासिनो दङ, नोंथांमोनखौ आं बुंदों जि बर'नि जारिमिनाव नोंथांमोन बायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानै जोङो लिरनो गोनां जोङो बायध'था जागोन। आं नोंथांमोनखौ आं बुंहरदों। मानो होननानै बुङोबा थैजों मोननाय जुदि बिटिसिखौ, जोंनि बे थैजों मोननाय जि मोनसे जोंनि रायजोखौ सोरबा जुदि मानसिया, सोरबा जुदि जनजातिया, गुबुन मानसिफोरा फैनानै जुदि सालायफैयोब्ला, सोरबा जुदि जोंखौ जुदि दैदेनफैयोब्ला, बेयाव जोङो माब्लाबो जों गनायनानै लानो हानाय नङा। बेखौ आं थोंजोङैनो आं नोंथांमोननो आं बुंदों। आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ मख'बावगोन, जोंनि गेजेराव माखासे एनअसिखौ लानानै दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। 2006 मायथाइनि आबसुजों आरो आक्रासुजों जानाय मोनसे रिजुलेसन, बे रिजुलेसनखौ एनअसि होननानै बुंबाय थादों, बांसावगासिनो दङ। बिनिबो आं नोंथांमोनखौ आं फोरमायहरगोन। जोङो फरायसा हिसाबै जोङो स्टाडि खालामनानै मोनदों, बियो आक्रासु आरो आबसुनि गेजेराव 3टा बाजियाव बड'फा हाउसाव मोनसे रिजुलेसन लानाय जादोंमोन। बे रिजुलेसनानो जाहैबाय जाहाथे कमिउनेल कनफ्लिक्ट जाहाथे जायाथों। मानो होननानै बुङोबा 2005 मायथाइयाव जेब्ला कंग्रेस सरकारा फैयो, तुरुन गगৈ सार बिथांनि सरकारा फैयो, बेयावहाय मोनद' हारिनो एसटि होगोन होननानै मोनसे बाथ्राया सिखांदोंमोन, आरो बेयावहाय माखासे एसटिनि बेयावहाय दावराव जादोंमोन। स' बेयावहाय मोननै हारिनि गेजेराव, जोंनि बर' आरो स्पेसियेलि कस राजबंशिनि गेजेराव जाहाथे दानलाय सुलाय बेबायदि जाहाथे जायाथों, न' सावला सावसि बेबायदि जाहाथे जायाथों होननानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव बेयाव मिटिं जिरायलायनानै मोनसे रिजुलेसन लानाय जादोंमोन। बियो जेबो एनअसि नङा, आरो बेखौ बबेबा स्टेट गभर्नमेन्ट आरो बबेबा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बेयावहाय जेब्लाबो बेयाव हरनाय जायाखै, जोङो मोनथिनो मोनदों आरो जों मोनथियो।
जोङो स्टाडि खालामनानै जेब्ला बे एनअसि थामहिनबा बे रिजुलेसनखौ जुदि हरनायमोनब्ला जों हरनायखौनो जों बुंगौमोन बेबायदि जेबो बेयावहाय रोखा गैया आं थोंजोङैनो बुंगोन मानो होननानै बुङोबा बेयो रिजुलेसन बेयो मोनसे रिजुलेसनसो बेखौ मानो जोंनि गेजेराव मानो जि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो दङ बेखौ आं थोंजोङैनो आं फोरमायबाय जि बाथ्राया राइट बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायगोन सोरनिबा थुनलाइनाय सोरनिबा बाथ्राखौ आं बुंनो साना आरो बेजोंनो लोगोसे आं फोरमायनो सानगोन 2016 मायथाइनि बेयावहाय स्पेसियेलि होनाय दङ जि मेनसन खालामखानाय दङ जि एसटि होनांगौ होननानै आरो बेयाव खुनु मेनसन खालामनाय गैया दि 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंहा थाखानाय एसटिया इफेक्ट जानो नाङा थाखानाय एसटिया खहा जानो मोना होननानै बेयावहाय जेबो लिरनाय गैया बिदिब्ला जोङो मा मोनसे बाथ्राखौ जोङो गनायनानै लागोन बेयावहाय जोंहा गोबां गेदेर कुइसन दङ रायजो नोंथांमोन फरायसा नोंथांमोन बेफोर कुइसनखौ जोङो सोंनांगोन आरो बिनिखायनो आं बुंदों जि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टफोरखौ जोंनि सुबुंफोरनि गेजेराव मानो नोंथांमोना दैदेनगिरि नोंथांमोना जि मन्त्रि एमएलए नोंथांमोन आरो बेजोंनो लोगोसे जायफोर बिटिसिखौ सामलायबाय थादों आरो बेजोंनो लोगोसे माखासे एमसिएलए दङ माखासे एमएलएफोर दङ सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा बिजेपिआनो जा आं सोरखौबा इन्डिकेट खालामनानै आं बुंनो साना थांखिनानै आं बुंनो साना जायखिजाया नोंथांमोनखौ जों देरहा होदों भट होनानै नोंथांमोना मोनसे रिसपन्सिबिलिटिस दङ बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिहोनायनि आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना रिसपन्सिबिलिटिस दङ जे थाखानाय एसटिखौ थाखानाय जि जोंनि मान मर्यादा थामोनथा रैखाथिखौ नोंथांमोना बेबायदि एसटिखौ मोनद' हारिनि एसटि होनायाव सापर्ट खालामनानै जोंनि माखासे एसटिखौ नोंथांमोना दुखु अलखदसिम जि थामोनथा रैखाथि मोनसे सेतना बेतना गैयि मोनसे थासारि जिहेतु लांनो नागिरदों बेबायदि बेलायाव नोंथांमोना बेबायदि खालामनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आं बेखौसो आं नोंथांमोननो आं खावलायो आं नोंथांमोनखौ आं फोरमायबाय जि जोंनि गेजेराव जेबो डाउट जानाङा जोंनि गेजेराव मोनसेल' बाथ्राया फैबाय थानांगौ दि मोनद' हारिनि एसटि होनाया माब्लाबो जोंनि बिटिआर हालामावनो जा जि जोंनि बे थासारियाव माब्लाबो जानो नाङा आरो जुदि जि जायो 100 नङा 1000% जोंहा थाखानाय एसटिया इफेक्ट जागोन बेखिनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों आं बिनिखायनो बुंदों बे एसटिनि बेरेखायै गसंनायावबो माखासे जुदि कुइसना जुदि सिखारोब्ला जोंनि गेजेराव बर'दो बर'सो जों बेयाव दावहा जुदि जानायगिरोब्ला बेयो मा मोनसे थासारिसिम थांगोन सासे जुदि मोजां बाथ्रा बुङोब्ला सैथो बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जुदि सोरबा नांसुनिया मानसिफोरा जुदि लाखोमानो जुदि नागिरोब्ला गादबनानै जुदि दोननो नागिरोब्ला बेयाव बोरै जागोन बेफोरबायदि बाथ्रायाथ' जानो नाङा नङा होमबा आं बेनिखायनो आं थोंजोङैनो बुंदों जोङो माखासे बाथ्राखौ जों मोनथिनानै दिनै कुइसन खालामदों आरो माखासे बाथ्राखौ मोनथिनानै जों बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो नोंथांमोनखौबो बुंहरदों साफ्रोमखौबो बुंहरदों आं आरो बेजों लोगोसे आखाइ खबजोबनानै आं रिकुवेस्ट खालामहरदों मोनद' हारिनो एसटि होनायनि एगेन्स्टआव जोङो साफ्रोमबो जों गसंनांगौ राजनिति दैदेनगिरि बिथांमोनाबो टेबोल गंसेयाव जिरायनानै नोंथांमोनाबो गसंनांगौ इन्टेलेक्सुयेल नोंथांमोनाबो गसंनांगौ समाज दैदेनगिरि नोंथांमोनाबो गसंनांगौ रायजो राजा नोंथांमोनाबो गसंनांगौ जोंबो फरायसा हिसाबै जों गसंगोन बेरेखायै गसंगोन आरो बेबायदि मोनद' हारिनि एसटि जुदि जोंनो जुदि जाबसिननानै जुदि होयोब्ला खुनु प्रकाराव जोङो 100% जोङो खुनु दिन जोङो मानिनानै लानो हाया आरो बिनिख्रुइ जोङो बांसिन जोङो सोमावसारगोन आरो जोङो बिग्रायनो थाखाय जोङो थियारि जों जानानै दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायबाय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थि जानाङा जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानाङा जोंनि गेजेराव क्लियार जानांगौ आरो सैथो बाथ्राखौ फोरमायनांगौ पार्टिनि खुनु दिन इनफ्लुयेन्स जानाङा सोरनिबा जि बाथ्रा बुंनायाव गनायनानै लानाङा आरो सोरनिबा बाथ्रा बुंनायाव जि गलाय मोनदेर जानानै माखासे थासारियाव थांहोनाङा आरो जायफोर मानसिया एसटि होनायाव जि बेलेग बाथ्रा बुंगासिनो दङ नोंथांमोना क्लियार खालाम नोंथांमोननि बाथ्राखौ आरो क्लियार खालामनानै नोंथांमोना बाथ्राखौ बुं बेखिनि बाथ्राखौनो आं बुंगासिनो दङ आं रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरबाय दि नोंथांमोनाबो जांख्रिखां आरो नोंथांमोनाबो बेनि बिरुद्दयै गसं आरो जायफोर बिथांमोना जोंनि बाथ्रा बुंनायाव जि फरायसाफोरनि बाथ्रा बुंनायाव ट्राइबेल फरायसाफोरनि बाथ्रा बुंनायाव दि नोंथांमोना कुइसन खालामबाय थादों माखासे सुबुंफोरा कुइसन खालामबाय थादों बिथांमोनखौ रायजो नोंथांमोना फरायसा नोंथांमोना हमनानै बिजिरनांगौ आरो बिजिरनानै बिथांमोना सोंनांगौ दि एसटि होनायाव नोंथाङा सापर्ट दङ नामा एसटि होयोब्ला जोंहा थाखानाय एसटिया माबायदि खहा जाया होननानै 100% नोंथाङा लिरनानै होनो हागोन आरो नोंथाङा जि एसटि जुदि होयोब्ला जोंनि हारिया जुदि जोंनि थैजों मोननाय बिटिसिखौ जुदि सोरबा जुदि सलायफायोब्ला नोंथाङा माबायदि षड़यन्त्र खालामनानै दि बेखिनि बाथ्राखौ माबायदि बुंनो हादों दा बेफोरखिनि बाथ्राखौ कुइसनखौ सोंनांगौ आं बेनिखायनो जोबथारनायाव खावलायबाय जोङो खौसेथिजों आगान सुरनांगौ जोङो राजनिति दैदेनगिरिफ्राबो खौसेथियाव फैनांगौ जोंबो फरायसायाबो जोङो खौसेथियाव जोङो थांनानै जोङो मोनसे आगानजों सुरलांनानै जोङो जोंनि बे मोनथायनि थाखाय रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय जोङो गसंनांगौ जोङो बेखौनो बुंगोन
6टा जनजातिनो एसटि होनायखौ जों माब्लाबो गनायनानै लानो हानाय नङा आरो बेखौ जुदि जोंनो जाबसिनना जुदि होनो नागिरोब्ला जोङो बिनिख्रुइ बांसिन जोङो बिग्रायगोन। गोजोन्थों।